आंगो समाज दानायाव बाहागो लागोन। खोनायाखै दा? आं उन्दै बैसोआव हाबा जाया। जागोन आं मोनसे स्ल'गान होनोसै ना? जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, एबसु नर्मेट, एबसु नर्मेट, एबसु नर्मेट। थेंक इउ। बयनिसिमबो गिबियाव रायजोनि बड'लेण्ड खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासियो। दिनै सरपतार दालाइ आफादनि जि बर' फरायसा लोगो मोनलायनाय जि सान, बे सानाव बाहागो लानो मोननानै गलाघाट जिल्ला दुलाराय फरायसाफोरखौ मोनसे गोजोननाय मोनदों। थारैनो बे दिनै जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे दिन आरो बे नैबे मेलाव गोबां मेहेरगोनां बिथांमोना बिबुंथि लाखिदों। बेनि गेजेरै जों दिनै बुहुमाव बर' माहारिखौ खौसेथियाव लाबोनायनि जि नोजोर आरो थांखि, बेखौ लानानै दिनै सरपतार दालाइ आफादाबो नैबे हाबाफारिखौ लादों। दा थारैनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि जि जौगानाय, बे जौगाथायनि सायाव गोबां बाथ्राफ्रा बेयाव सावरायजादों। जोङो दिनै गोबां बिबुंथिगिरि बिथांमोनखौ बेयाव मोनदों। बे लेखायै जोङो दिनै नायदों जोंनि गलाघाट ओनसोलाव माने नैबे जोंनि गंसेल' फरायसालिमा सरपतार कलेज, बे फरायसालिमायाव जोङो जोंनि बर' फरायसाफ्रा बेयाव गोबां दङ। नाथाय दुखु गोनां मोनसे बाथ्रा, दिनैसिमबो जोङो सरपतार नैबे फरायसालिमायाव जोङो जोंनि बर' बिजोंनि जि फोरोंगुरु, बेखौ जों दिनैसिम थिसननो हायाखै। जों नायबाय थादों फैबाय थानाय समाव बोरै जोङो बर' बिजोंखौ बेयाव थिसननो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। जोङो खोब मोनसे आसाबादि जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जाहाथे जोंनि नैबे सरपतार फरायसालिमायाव जोंनि बर' फोरोंगुरुखौ जों मोननो हायो। थ' जोङो गलाघाट ओनसोलाव जोङो बर' बिजोङा जोङो सोलिबाय थादों। नाथाय बेवहाय मोनसे उसुबिदा, मोनसे थासारिया जोंनिसिम फैबाय थादों। जेला खुदिया कलेजाव फैयो अब्ला बै समाव गावनि बिमा रावजों फरायनो मोनैया मोनसे जेंनायाव फैबाय थादों। बेनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जि फरायसाफोरनि बिथांमोननि मोनसे जेंनाया बेयाव सोमजिबाय थादों। थ' बेखौनो जोङो दिनैनि नैबे खौरांगिरिनि गेजेरजों, नोंथांमोननि खौरांनि गेजेरजों जों मोनसे खावलायनो लुबैदों जे जेन' जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सरपताराव, जोंनि सरपतार जि फरायसालिमा, बेयाव जाहाथे बर' बिजोंखौ थिसनो आरो बेयाव जोंनो बर' फोरोंगिरिफोरखौ मोननो हायो। जों बेखौ दिनै